खुलुमबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन्सआव बेलासिनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों गवायाव गोबां लाख बेसेननि ड्राग्स जब्द खालामदों। सैफ आली खाननि 50थि जोनोम सान। आगुनि क्रिकेटार आरो इउपि सरकारनि मन्त्रि चेतन चौहाना रुंसारि जाबाय। बोखावजायै लखिमपुर जिल्ला एक्स-BLT वेलफेयार ससाइटिनि गोदान बिबान सोलायनाय। जालुकबारियाव ड्राग्स फालांगिरि हमदों। आसामाव गोदानै सा 1317 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ। गुजरातआव दैबाना। नेपालाव हाजो गिसिखाना सा 18 सुबुंनि जिउ जोबदों आरो सा 200 सुबुंखौ दासिमबो मोनाखै। दानिया फैदो आबुं रादाबाव। 16 आगस्ट खालारखालि बोखावजायै लखिमपुर जिल्लानि एक्स-BLT वेलफेयार ससाइटि आफादनि गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफाद दाफिननाय जायो। बे बिबान सोलायनायाव बाहागो लादों BLTनि बारग' लेङाइ आफादगिरि मुस्रि जारिमिन नार्जारि। लोगोसे गोबां एक्स-BLTनि गोबां सोद्रोमाफोरा सुलु मोननाय बादिब्ला बे बिबान सोलायनायजों लोगोसे मिरु एक्स-BLT वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि मुस्रि जनमोहन मुसाहारिनिसिम बिबान सोलायनायखौ गनायथि होनो थाखाय आर'ज बिलाइ दैथायनाय जादों। आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्टनि एक्स-BLT वेलफेयार ससाइटिनि गोजाम आफादगिरि महरै दंमोन मुस्रि मलेन्द्र नार्जारि आरो दा गोदान बिबान मोनगिरि बिथांमोना जाबाय आफादगिरि मुस्रि सानसुमा बसुमतारी, लेङाइ आफादगिरि मुस्रि बिस्तिराम नार्जारि, लेङाइ आफादगिरि मुस्रि खगेन दैमारि, लेङाइ आफादगिरि नेपोलियन बसुमतारी, गाहाय नेहाथारि अमल महिलारि, लेङाइ नेहाथारि रनुज रामसियारि, मावख' नेहाथारि सुनिलाल रामसियारि, रां बान्दारि मुस्रि सत बसुमतारी, बोसोनगिरि महरै दं मुस्रि प्रभात बसुमतारी, मुस्रि बिउटि गयारि, मुस्रि मलेन्द्र नार्जारि। आसामनि सावस्रि बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला 16 आगस्ट खालारखालि 24 घन्टानि गेजेराव सा 20,367 सुबुंखौ कर'ना आनजाद नायनाय जादोंमोन। बिसोरनि गेजेराव 1317 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। आसामाव दासान्दि कर'नाजों गाग्लोबजानानै थानाय सुबुंनि अनजिमाया 23,397 सा आरो खौरां मोननाय बादिब्ला 16 आगस्ट खालारखालि कर'नाजों सा 7 सुबुंनि जिउ खहा जाबावदों। दासान्दि कर'नाजों थैनाय सुबुंनि अनजिमाया सा 189 जाबाय। दासान्दि थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि जाहोनाव गुजरात हादरसानि सुरातनि लिम्बायात ओनसोलाव दैबाना जादों। ओनसोलनि गोबां न' बां सुबुं मि जुनार बायदिफोरा दैबानानि जेंनाजों भुगिनांदों होननानै खौरां मोन्दों। 16 आगस्ट खालारखालि गुवाहाटी जालुकबारि पुलिसआ सा 8 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। हमजानाय फालांगिरिफोरखौ अभिजित दास, जितेन दास, दीप कलिता, रेकिब आली, प्रणब दास, बिक्की दास, सुशांका मदगुला आरो जितु कुमार दास होननानै मिथिनाय जादों। सुलु मोननाय बादिब्ला पुलिस बिफाना जालुकबारि आरो मालिगाव ओनसोलाव सिगांनिफ्रायनो ड्राग्स फालांगिरिफोरनि बेरेखायै सं दानगासिनो दंमोन आरो थांनाय 16 आगस्ट खालारखालि बै सा 8 फालांगिरिखौ हमनो हादों आरो बिसोरजों लोगोसे गोबां बिबांनि ड्राग्स, 60,000 रां, गंनै गारि, गंब्रै बाइक आरो गंजि मबाइलफोरबो मोननाय जादों होननानै खौरां मोनदों। नेपाल हादरनि काठमान्डुनि सिदोबाल्चकआव हाजो गिसिखाना सा 18 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 200 सुबुंखौ दासिमबो मोननाय जायाखै। गाहायै बै जायगायाव जेब्ला हाजोआ गिसिखादोंमोन अब्ला बे जायगायाव गोबां सुबुंफोर दंमोन। अब्लानो बे जाथाया जादों। बे दुखुनांथाव जाथायजों सा 18 सुबुंनि जिउ गोमायो। बेवहाय दंमोन सा 11 गथ'सा, सा 4 आइजो, सा 3 हौवा मानसि। दुखुनि बाथ्रा दि बे जाथाय जानाया 37 घन्टानि बारलांबाय, नाथाय दासिमबो सा 200 सुबुंनि देहाखौ मोननाय जायाखै। आगुनि क्रिकेटार आरो इउपि सरकारनि मन्त्रि चेतन चौहाना थांनाय 16 आगस्ट खालारखालि बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। बिथाङा थांनानै थानाय समाव इन्डियानि जानानै खेब 40 टेस्ट मेच क्रिकेट गेलेदोंमोन। चेतन चौहाना 2016 निफ्राय 2017 मायथाइसिम नेशनेल इन्स्टिटिउट अफ फेशन टेक्न'लजिनिबो मासिगिरि जादोंमोन। बिथाङा आमरला समष्टिनिफ्राय लकसभानि खेबनै MP जादोंमोन। 1991 निफ्राय 1998 सिम आरो 2018 निफ्राय 2020 सिम उत्तर प्रदेशनि इयुथ एन्ड स्पर्ट्स मिनिस्टारबो जादोंमोन। 16 आगस्ट खालारखालि बलिउडनि सासे मुंदांखा फावखुंगुर
सैफ आली खाना 50 बोसोर जाबाय। बलिउड आरो हलिउडनि फावखुंगुर सैफ आली खाननि 50थि जोनोम सान फालिनायखौ बिथांनि बिसि करिना कापुरा गावनि इन्स्टाग्राम एकाउन्टनि गेजेरजों फोरमायदों। 15 आगस्ट खालारखालि गवायाव कभिड-19 समावबो दावराव-दावसि रंजाबाय थानाय सा 23 सुबुंखौ गवा पुलिसआ हमनाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला पुलिसजों हमजानाय सुबुंफोरनिफ्राय गासै 9 लाखनिबो बांसिन बेसेननि आयेन बेरेखा ड्राग्स मोननाय जादों। बिसोरो गुबुन हादरारि ड्राग्स फालांगिरिफोरजों दावराव-दावसि रंजाबाय थादोंमोन होननानै मिथिनाय जादों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।